मिजिं आरो नांबावगौ नामा लोंबावोबालाय लोंदो आं होगोन ना मा सिन्था खालामदों थाखा फैसानि लों बेसां लोङो लों नांलालै अलंबार जाबाय बारा लोंजानाय नङा ओरैनोबा हिनजावा एसेयावनो हमनो हाथारो दा बारा लोंनानै लाबा बेलथायहां माहां जाथारगोन मिजिं नोंना फिसालाया अन्थावथाव नायनानै दंथारोलै खोन्थाना हैनाय नङाथ' बियो बिमानो आफा आफालाय मा लोंदोंब्रा नोङो जि गेसाव मोनामदों आफा मा बुस्थुब्रा नों लोंनाया गोदै ना गोबाब आफा नों नोजोर होनाङा बेफोरखौ नोजोर होनाङा आफालाय आंबो लोंनोसो लुबैदोंमोनलै आंबो लोंनोलै आफा एसे ओइ अलंबार जानाय नंलालै फिसालाखौ बेयाव लाखिजानाय नंला आं थांनोसै नामा दे थांदो दे थौदो आफा थांनोसै थ' न'आव थ' दाहाल' लोंबाय आरो बिना आंनोबा होआसै आंबो लोंगौमोन लोङाबा माखौ लोङा बे मोजां बुस्थु नङा नोंसोरबायदि उन्दै मानसिया बेफोरखौ लोङा दै जोंफोरबायदि गिदिर मानसियासो लोङो थौदो आफा न'आव थौदो आसोला फिसालाजों खोन्थाना होजाबा दाम जासिगोनना बियो बिलफोराबो बेसे जाखो बबेयाव थांखो बे मिजिङा फिसालाखौ लानानै दाबो न'आव फैया बेबायदि गथ' मानसिखौ सानसे लाना बेरायबा बे गथ'आ मा जानांगौ लेखा फरायनांगौ जाहोनांगौ फुथुनांगौ सानफोराव एसेबो दिमागानो गैलाना माथो बे बिफाहा आयै आं मिजिखौ मैगं लायनो थिननायानो दाबो फैयासै बहा थाबोखोथाय फिसालाखौ लानानै लोगोफोरजों बेरायाखै बे थाब थुब फैबानो जायो गथ' मानसि लानानै थांदों आयै हैलायथो रायखांनाय लोगो सफैबाय दा अखोरा नों हारसिं ओमफ्राय नोंनि नोमफाया माबालै आफाया माबा मोनसे बुस्थु लोंदोंलै बियो ओमफ्राय थाबायनो हाया जादों आयु मा लोंदों नोमफायालाय थाबायनो हालायै आं मोनसेलाय माबा गेसाव बुस्थु लोंदों बिसोरो आबौ फैदो आं दिनै नोङो सानसे गेलेनोनो मोनथाराखै फै आबौ सानैजों गेलेहैनोसै जोंहा औ आबै आंबो नोंजों जि गेलेनो लुबैखादोंमोन थौदो जोंहा गेलेहैनोसै आयु मिजिं मा जाखो ओमफ्राय आं नोंनियाव मैगं बिहरनायालाय मैगङा नै आंबो बावगारबायसो नों आंनाव मैगं बिहरदोंमोन ना मा आखल दिन्थिनाय जादों बेफोरो नोंखौ मैगं लायनोसो थिनहरदों आरो मैगंखौ लायालासे आखाय खालि मा दिन्थिनाय जादों बेलाय ओमफ्राय मानसियाबो माबा हाले मिनिबायसो थाखो माबालै दे बे अलंबारा बे अलंबारा गावहा हिनजाव मोननायनि एसे पार्टि होनायालाय थारमाने नोंसोरो लोंनाय पार्टि खालामलायबाय आरो ना नों मिनिदोंसो नोङो माने नोङो जौ लोंबावबाय दिनै माबालै दे खापसे लोंदों खापसे फिसाला थानायाव जौ लोंबाय नोङो हो ओमफ्राय नों जौ लोंनाय समाव फिसालाया अबाव दङमोन फिसालाया जिरायनानै दङमोन दिन्थियाखै बेनो आं लोंखोमादोंसो फिसालाया मिथिया उनावहायसो बथलसेसो नुबाय बायदोंदां आयु मासे मूर्ख आखल नोंनि फिसालाखौ लाना थांनानै नों फिसालानि सिगाङाव बिदि जौ लोंबाय माबायदि फिफा नोङो थां नोङो न' सिंनिफ्राय ओंखार न' सिङाव हाबनो नाङा नों बायदि फिफाया थानायनिफ्राय थायैआनो साबसिन ओंखार नोङो हाबनो नाङा न'आव ओंखारखा नोङो फैनो नांखाया नोङो थां दासो फिसाला मोनखांनायनि उनाव बिदि आखल जाबावबाय बिनि फिसालाखौ मा गियान होगोन बियो गामियाव हनै नुखादों खोनाखादों देहायाबो साला जौ लोङै हनै न'खरखौ धंस खालामना लानो नागिरदों आरो बेबो नुखा मोनथिखा बेबायदि जाबावदों बेबायदि फाखौ मा खालामगोन आङो आरो बे अलंबारा साला आंनि फैसा दाहार लानानै दिनैसिम होनो मोनथियाखै बियो जौसो लोंहोनो हादों माने बिनि आखायाव फैसा दङ बे जौ लोंहोनो हादोंब्ला आं फैसाखौ मानो होनो हाया बे फैसाखौ दिनैनो लायखागोन आं दिनै एसे गाबोन एसे गुजुयैनो माथो गुजुनायाबो बारासो जानो हमबाय आंनि दाबायदियाव जुदि आं माबाफोर गिदिर बेमार जाबाय बायोब्ला आंखौ सोर नायगोन दे हारसिं जिउ सोर जोथोन लागोन आंखौ दाबायदियाव जुदि आं बेमार जानानै थायोब्ला आंनो सोर ओंखाम संनानै होगोन सोर आंखौ जोथोन लागोन आंनो सोर मुलि दौगोन आबौ जमाय नोंनि गुजुनाया बारानि सायाव बारासो जाबायदां थौ आं नोंखौ डक्टरनियाव लानानै थांनि बासा नाङा दे हारसिंनो मोजां जागोन बायदि मोनदों आं
आब' जामाय नों मा ओंख्रि जागोन दिनै दे बुंदो आं संहैनोसै बासा नोंनि गोसो बायदि सं आंहा लुबैनाय जेबो गैया थां नों संहैदो थां आंबो दिनै दसे हारसिं थानो हो जागोन दे मानोबा दिनै रोंदाव गांनो गोसो जादों आङो अलंबारा लांनो फैदोंमोन थांना लायासै दासो मानोबा बेखौ गाज्रि सिमां नुबाय थादों आं दाबा तामिलनाडुनिफ्राय थांफिनबाय ना तामिलनाडुआवनो दङ आखायावबा बेसे थाखा फैसा दङमोन माबायदिबा जादों माबायदिबा दङ गोसोखांबाय थादों आं आरो आं बे सानैसो मानो बेखौ गाज्रि सिमां नुगासिनोथाय माबा केन्सार बेमार जानानै थैनाय माबा जौ लोंनानै गोलैना थालाबायनाय नुनाय बिदिसो नुगासिनो आङो माबाफोर जामारदोंदां आं सोरनावबा खबर लानांसिगोन र' आरो आंनि जोनोमगिरि बिमायाबा माबायदि दङ बिमाखौ खबर लानोबो साहसखौनो मोनला आङो बिमाया गोदोनिफ्रायनो आंनि थाखाय जोबोद लाजिबोनांबाय आंनि थाखाय जोबोद दुखु जाबोनांबाय आरो दाबा माबायदि दङ आंनि फाथैलाय बिसिनायखौ खोनानानैबा दाथ' फाथैलाय बिसिलायनायनि खबरखौ खोनानानै बेसेबांबा रागा जोंनानै दङदां थाथोंसै हारसिंनो थाथोंसै बियो मोजाङैल' थाथोंसै इसोरा बेखौ मोजाङैल' लाखिथोंसै आं जि जायो जालांथोंसै बेसे दिनलाय बेफोरबायदि बेदेसाव थायै जिउ खुंनो ना गावनिनो बिथा दङ ना गावनि सोरबा आंगो दङ ना सोरबा आंनि दुखुआव दुखु जाफाग्रा दङ ना सोरबा आंनि गाबनायाव गाबफाग्रा दङ आंजों दा रावबो गैया अलंबारा आंखौ लांनो फैखादोंमोन जिहेतु बियो आंखौ दाबो मोननो हास्थायो बिदिब्ला आङो अलंबारजों थांफिननायानो मोजां जागोन नामाथाय मानोबा हारसिं थानो हाया मोनथारसै आङो अलंबारखौनो खनसे फन खालामनानै आं बिजोंनो थांफायफिननाया मोजां जासिगोन नङा फनजों गासै खामानिखौ मावजोबनो हाया आं डाइरेक्ट आं न'आवनो थांनानै नुजाहैनोसै लाखिजाया बे उननि खोथा जासिगोन थेवबो खनसे अलंबारनि सेराव आं थांफिननोसै इसा नों मानो खना थाबाय बायदों आं फरायनो लुबैदों आं बिजाब फरायनो लुबैदों आंहा गोबां थांखि दङमोन गोबां सिमां दङमोन गासैबो फैमाल जाबाय इसा नों जेबो जिंगा दासै आं नोंखौ फरायहोगोन नों जेबो जिंगा दासै आं नोंखौ फरायहोगोन नाथाय दालाय बोरै फरायबावनो आंथ' हस्टेलावसो थाना फरायोमोन ना इसा नों फरायनो गोसोब्ला नों फरायगोनल' होनदो नों बेफोरखौ जेबो जिंगा दासै हस्टेलाव थानाय न'आव थाना फरायनाय आं नोंनि थाखाय गासै सुबिदा खालामनानै होगोन नों खालि खुसियैल' था आं फरायगोन जागोन गाबोन नोंनि हस्टेलाव आं थांनानै नोंनि प्रिन्सिपालजों रायलायगोन आं नोंखौ एग्जाम होहोगोन नों जिंगा दासै थौ दानो दिनैनो नोंनि जेसेबां बिजाब दङ गोदान बायहैजोबनोसै आरो नों फैनानै फरायबाय था आं दङ नों जिंगा दासै फै थेंक इउनि मा गोनांथि फैदो बेसेरा बेबायदि एसेबां अनसुला हौवाखौ आङो धक्का होनानै बे डक्टरजों थाङोमोनब्ला आं दिनै बेसेबां गाबनांगौमोन बे डक्टरजों थांनांगौमोनब्ला आङो बरबाद जाखाबायमोन बिमा बिफाखौ दुखु होनानैब्लाबो फैबाय बेदि आंखौ अनबाय बेनो थोबाय अलंबार बबेयाव दङ जल्दि ओंखारबो आह भितरात आह
নাই নবহিম অলমাৰটো ক'ত আছে টাউনত যাম বুলি ওলাই গৈছে এতিয়ালৈকে ঘূৰি অহা নাই বহকচোন কথা পাতিম অলম্বাৰৰ মাইকী ন অলম্বাৰক কৈ দিবি মোৰ পৰা 20,000 পইচা আনিছিলে এইটো আজিয়ে লাগে বুলি কৈ দিবি দেই 20,000 পইচা মোৰ পৰা 20,000 পইচা লৈছে আজিয়ে লাগে বুলি কবি আৰু হি মোৰ পৰা পইচা লৈ মোক পইচাটো ঘূৰাই দিয়া নাই হি মোৰ মতাক মদ খুৱাইছে আজি এক লগ পালে মই এনেকুৱা কুবালো হয় চাল্লা ঠিক আছে মই আহিলে কৈ দিবি 20,000 পইচা আৰু অলমাৰে মদ খায় কাৰিশ্মা মদ খাই এতিয়া আহিছ ঠেট পাগলী কি কোৱা চুপ থাক একখাৰু মাত নামাতিব